दिनै शिब फुजा थामहिनबा शिवरात्रि फुजा हादर आरो रायजोनि दाब दाब जायगा मन्दिरफ्राव दिनै शिवरात्रि फुजाखौ होदों। लोगोसेनो लोब लोब हिन्दु धोरोमारि शिब फुजिग्रा सुबुंफ्राबो गाव गावनि साखाथियाव थानाय शिब मन्दिरफ्राव शिवरात्रि फुजा होदों। बेबादिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सौदरबिथा हाथाफारायावबो माखासे हिन्दु धोरोमारि सुबुंफोरनि शिब फुजा होनायखौबो नुनो मोन्दों। दिनै फुंबिलिनिफ्रायनो हाथाफारानि शिब मन्दिराव गोबां शिब फुजिग्रा सुबुंफ्रा शिवरात्रि फुजाखौ होफैदों।